जयेन्ट मुभमेन्ट कमिटि 10,323 दिनै दिनै मानथाय सप्ताह जों खिखायनो हाखा जे दिनै जे मानथाय पार्मानेंट सल्यूशननि प्रश्ने एक नम्बर जे 462 जन बादे बाकी 10,323 तंनायनो मास्टार टमा मास्टार फिरक दिथुं याखायबा एडुकेशन डिपार्टमेंट ने 12,000 एवं समाज शिक्षा ने जे 1,000 पोस्ट टोटाल 13,000 पोस्ट और दुईटा दाबी एवं जारा थैनाय निनग कायसा काय चाकरी मारिनाय याखायबा उपयुक्त बरत करि हिंखाय बिनिनग पेंशन नि व्यवस्था माखायनाय और दाबी न रगै और मान थायनो रगै 7 तारिख निसिमि जेने थाकलाया सबा जों सेंखा जेने अ सबा थाकलाया सबा अ सबानो गक सानाय जेने मान थाय जों जेसक माया साजरा जों जासक बिनसाय हैना जे जेने मान थाय मायाखाय जों लामाया कारिया नै 7 तारिख निसिमे आमो सेंजाकनाय काजै जों सानाय 7 तारिख निसिमे जेने 10,323 जारा पाराव तंनाय नगर तंनाय जत ताकुक ताय बुकुक संना जों कबा खरा 7 तारिख सिटी सेंटर दल दल खाय फायलाय दे पुलिस प्रशासन जों किरिया जों आगिनो साजाक थैना नांगाय थैनाय तब साख्रि नानाय नगर थैया लामाव थैनाय अ चबाव जत 10,323 न जों सानाय खाव फान सतनै माजार सांग खावयाखाय फिकुंग पेटु खावै तुदे जे दिन पर्यंत माया साजरा आदिन पर्यंत जों नगर थालिया अबन सिनि समाय अबन जयेन्ट मुभमेन्ट कमिटि नि वानसुकमुं अ वानसुकमुं हायदेन जों सालसा खोप्लायनाय अ खोप्लायनानै ते बिसि दिन गरिखा नक जत्तन जत्त 10,323 न जों बार कबागो आदिन मासापान नगो तंगाय बेबाक ताकुकताय बुकुक सं न जों रिक्वेस्ट खयो सिटी सेंटर 11 तानि बिसिंग हाया कय